जाय जाय जुमाय लोङो बेसो दै होनाय जागोन गारामा रानखांग्राफोरनो जुमाय लोंग्राफोरनोसो जुमाय लोंग्राफोरनोसो सेंग्राफोरा नायबा ओमफ्राय बोरायफोरा मा जागोन सेंग्राफोरा नायखायाबा आंनि मोनथियाबो आंनि रावखौबो नाया मादो माइ हाना बोरै मोनदो बिराद मोजां मोनदों रायजोनि माइ हानाय नै जि फिथाइ गोनां ओंखार माइयाबो हाथाया जि उल्थां फाल्थां जाबखादों मानसिफोरानो माइआनो उल्थां फाल्थां नालाय दैयाबो गोसोना बिथाङानो जोंनि गामिनि गाहाय नेहाथारि बिथाङा बे समावहाय जाय जाय बिथांमोननि न'खरनिफ्राय नुजाथिफैनो हादों बिथांमोननि नामखौ रेजिस्टाराव एटेन्ड खालामदों आरो जाय जाय नुजाफैनो हादों बिथांमोननि नामखौ थिसनदेरनाय जादों जोंनि गामिनि बिथाङानो गाहाय नेहाथारि
बिथाङा साफ्रोमबो सुबुंनियाव सोङै सोङैसो रेजिस्टाराव नामखौ थिसननाय जादों। Oh, seksi golau-golaulislah. Diri. Indura जाबाय ना ओजों Eh, palesa. Abai. Wah, abai sandung ke siang mayan alai deh. Sampai deh abai sampai deh. Jenang abai agak apa naik naget. Abai guna. Abai mana malah sani pun lego salah deh. Deh abai ada deh. Mai gagli safaina hobai आङो माया बिराद फिथाइ गोनांखानि रायजोनि दै लाबोदो दे अहा गाग्रिनिसो थोनलै मेंगाना ये Beran rawdong lagi malah. Beran beran sekali lagi kaya. Suruh nama lagi silah. Siapa yang terbaik?
Cara marah nang sini mah. Nang bezaya apa belajar nung nah nang saya. Wah, sing ra gue jajo malai. Sing ra gue jajan le. Sandung oleh gejain sampai nah henislah. Randeng, raijeni, kasih jangkrenaman, dan buruk. Kasih jangkren. Beberapa habis maba rel ini ulah ini nama apa gue juga nih. Boleh. Sao với Maria. Dali nih. Ramalan kangen. Kita mau nagoiran ra. Una buntina nang.
Apa dah? Orang kemat. Yes. Ni ketam lo dengan itu ai kelam tu. Bicara दै लायग्रामोन दै रोगा मेंजोब्बाय एखेबारे बिसोरा जोंना दै रोगाग्रा लोगो साबेसेमोन सानैल'थार आयु बेखायनोथ' Jadi mama mundur. Kang putih mah. Ada yang rajin mahana beri mundur tapi semua. Dapat moजां मोनदों. Oरैनो गासै साबेसे जागोन? 150 60 दं खोमा. गासै सुबुंफोरा? औ. दा रायजोआ नोंसोरनो जानाय लोंनाय मा सुबिदा खालामदों ओरैनो जेनेबा? Dayo oरैनो मिन्थिनायाव नोंनि बायदिब्ला खै बिगासो दङ? 12 बिगा. दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाति खुरमा बाय बाहागि दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाति खुरमा बाय बाहागि बिमा बिफा रायनायाथ' नांस'खाला गिदिर गोलाव बुजायनायखौथ' रावबो लाखाला बिमा बिफा रायनायाथ' नांस'खाला गिदिर गोलाव बुजायनायखौथ' रावबो लाखाला हनै फाग्ला बाबान बागेश्वरिनो बग्रिबारिनो खाथि जोंग्रायाव माइ हानानै दिनैनो न' हाजोब्बाय दानि मानसिफ्रा गासैनाबो गामि गामि न' ना जोबजोबखाबाय आरो रायजोनानो लास दे न'खरसेनिफ्राय साबेसे सुबुं फैनो गोनां जादों? सानै खरै ओरैनो खैथासोआव जोबहैगोन बायदि हानाया? ओइ हासिगोन नामा नानिखौ? गावजों गाव गोसथोलायदों गावजों गाव दोनखारलायदों जाति खुरमा सिनाय रोंला दानि मानसिफ्रा मान सनमानबो बुजि रोंला दानि मानसिफ्रा गावजों गाव गोसथोलायदों गावजों गाव दोनखारलायदों जाति खुरमा सिनाय रोंला दानि मानसिफ्रा मान सनमानबो बुजि रोंला दानि मानसिफ्रा हनै फाग्ला बाबानो बागेश्वरिनो बग्रिबारिनो दोनखारलांसै दानि मानसिफ्रा हाबालासै दानि मानसिफ्रा दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो
जाति खुरमा बाय बाहागि दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाति खुरमा बाय बाहागि गैया माबायाव खुगायाव हैबाथाय रोङा रायजोफोरा होआखैनो कारेन्टआवसो थाखैनाय गैया गारदों खावना लायदों हाबा लाहैदों गोदान गोदान गोसो थोसै दानि मानसिफ्रा साथाम साब्रै हिनजाव लासै दानि मानसिफ्रा नै गोसो थोदों नै गारदों खावना लायदों हाबा लाहैदों गोदान गोदान गोसो थोसै दानि मानसिफ्रा साथाम साब्रै हिनजाव लासै दानि मानसिफ्रा हनै फाग्ला बाबानो बागेश्वरीनो बग्रिबारिनो दोनखारलांसै दानि मानसिफ्रा हाबा लासै दानि मानसिफ्रा दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाति खुरमा बाय बाहागि दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाति खुरमा बाय बाहागि बिमा बिफा रायनायाथ' नांस'खाला गिदिर गोलाव बुजायनायखौथ' रावबो लाखाला बिमा बिफा रायनायाथ' नांस'खाला गिदिर गोलाव बुजायनायखौथ' रावबो लाखाला हनै फाग्ला बाबानो बागेश्वरीनो बग्रिबारिनो हाबा लासै दानि मानसिफ्रा हाबा लासै दानि मानसिफ्रा नंनाय नंलानो जाति खुरमा बाय बाहागि दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाति खुरमा बाय बाहागि